दे बुंलाय मा खोथामोन? सार जोंनि गामिनि मुङा दांगुवाबारि आरो बे गामिनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिया गोमानानै दङ। गोबावानो जाबायदों। से बिदिथ' जाथावामोन माथो बे बोरै जानो मोनखो? नार्जारि बे दांगुवाबारि एलपि स्कुलनि फाइलखौ लाबोलाय। नै सार नायफैनाय फाइला। सुरज बर' नङामोन होनबा? औ सार। सार बे एड्रेसखौ नायनो मोननायमोनब्ला मोजां जागौमोन। अ बेयाव नायना ला। जोनोम मा जाखो? फामि फाइलाव थानाय मानसिनि फट'आ सारनिजों गोरोबा। बेयो सोरबा गुबुनसो। मा? अब्ला गुबै फोरोंगिरिया सोरथोमोन? अफिसियेल रेकर्ड थानाय हिसाबै गुबै फोरोंगिरिया बेसो जानांगौ। नाथाय जोंनि गामियाव थांनाय सुरज सारा सोर जाखो? आदा राजु आं थासारिखौनो बोरैबासो मोनबाय। आंनि साननाया जुदि सैथोमारब्ला नों गामियारिफोरजों गनाय नङा मिथिखा। रथ'लै नानिमोन मा खुबैदों नोंसोरलाय? बेबादि गेसाव गुफुन गामिफोरावबो सोरबा थाबाय थानो लुगैयो नामा? मास्टार बाबु जागोननि नोंफा आं नङा। बे राङाला आरो आंनि सोमोन्दै खुगाया लक खालामना दोनखा। जागोन सार जागोन। बेबादि रां मोनोब्ला सालायखौ हास'नानै अराय सम बबा जानानै थानोबो राजि आं सार। ओइ मबाइला सिखाव आरो गासिखौबो लक खालामना दोनै। ओइ हट मबाइला। हगार हगार पापि हगार होनदो। बुहुमा सोलायब्ला सोलायथो, अख्राङा गावस्राब्ला गावस्राथो, थेवबो नोंखौनो आं अनगोन। बिग्राय दिनै नोंनि जोनोम सान। नोंनो मा नांगौ बुं, आं सोहोरनिफ्राय लाबोगोन। नोंसा लाबोयै लाबोलै आफा। ओइ बिग्राय ओइ र' थांगौ। र' खानायखौ एसे साफा खालामना हरनो आं। नांलायो। लोगोआ गाबज्रिबा जाला आरो बिनिया। जोनोम फामिया मा दिनै दाबो फैदियालै? जानो मा जाखोथाय? थाबा आयु माबा हा। ओइ फाग्लि मा बागदावलाबायो? नोंहालाय माने एसेबां गोबाव खालामा? नै आं नोंनो थिंख्लां लाबोदों, नोंनि जोनोम साननि बान्था। सोर खोन्थाया नोंनोलाय जोनोम सानाव गोखै फिथाइ होयो होननानै? दे होमबा आं गारहरनोसै। र' आं जागोन, मानो गारहरलाबायनांगौ?
दे आंबो जागोन आं ओरैनोसो बुंदों दिजा आइनि मेथाइ रोजाबसै है नोंहालाय मा आइनि मेथाइल' देना प्लिज 1 2 3 बुहुमा सोलायथों अख्राङा गावस्राथों Retu. दा माबोरै मोनदों आंजों जुलि जानायब्ला बेफोरबायदि मना लाना बेरायनांनाय नङामोन ना नोंखौ मोजां मोनो इंराजिनि बुंनांगोन I love you I love you Ritu आं नोंखौ मोजां मोनो नों बायदि जुनाद आखुनि मानसिखौ आं माब्लाबाबो नाजावा आरो नों मिथिखागौ आंहा सोमदोनजों जुलि जासिगोनखौ आरे बिनाव मा दं हा मा दं आरो जों बेखौल'सो नाथाय बिनाव गुवार गोसो दङ मिथिबाय हाय थां नोंनि हौवा जानो गोनांखौ मोजां थानो थिन मालाबा सुबिदा मोनबा देथारफ्लांगारगोन आं बेनि सोबाना दिनैसिमबो आंनि खोमाव रिंखांबाय थायो गावखौबो सोबाफिनसै नामा नाङा गोथौ हाखर जाव ओरैबायदि गोथौ हाखर जाव जाय हाखराव गाब्रोब्ला बे माब्लाबाबो सिखारनो हानाय नङा आयै आफायामोन ना फैदिया सफैगोन र' बहाबा गोजानाव भारा मोनदों खोमा बेखायनो सफैथ'वाखै आफाया आंनो माबा लाबोगोन नायनोबो लुगैसोबाय नाथाय उन्दुनोबो ओंखारबाय थां होमबालाय नों उन्दुहैग्रोदो दा नोंफा फैबाथाय फोजाहैनोसै आं दे बाजै ओइ बाजै ओइ बाजै बाजै ओइ बाजै मा जाखो आगै ओइ बाजै आंनि थौबालाय मा जादों आगै मानो फैयाखै बाजै